थांनाय 4 नभेम्बर तालनि सालमारिनि साल बेरबां साति मेलाव दुकानजना हनै थांगै थैजानाय ताखु फिरोज देवरमानि नुखुंगो थांगै सगैका EM सुहेल देवरमा तै तिप्रा मथानि आदुर बरक आरो थांगै ताखु फिरोज देवरमानि नुखुंगो सुबाखा तै बिस्कां बुजनदंनि बागै रां पैसा माइरं आबाहायरक पद्रे पन्नांमारक सुबाखा आबना कारिबो थैजानाय फिरोज देवरमा सामुं सित्रा तानारंनि यागो बोसारजागै तंहांके बिस्कां साल खरकसाके रंबै माजरा रनाय हनै कग्रखा EM सुहेल देवरमा पुलिस अब साथी पनि तंगो ngai tabo bro postmortem report makan ko exam bro sunai bang kona hindi reading sakta nai okay ai ari sana yang kone hat malam pikir ada bakal putih kali ni ya ari sana bakal putih kali ya ada akhirnya ada putih jauh tadi tangke boro kubiya samkhai tongai bono hake boi mogol kior mani bo khorosa thipanate 100 jon asane aku sing mujnar di bono butti boro mo aso mogol kior aban bagai chung jot palogi tong bisika tawan chung jot palogi ani baga halai kon tawan di chung palogi tong jesse ka bano sama bor romden nang korban bagai boy paine bagai tuition fee na bagai kun tawan di bisika kamu por di anga dinonde ang din जों दिनाव चिनी ताकु फिरोज देवरमा चिनी खरकसा तेब्रा मथन लिडर बेलाय काम दंमानि जों बनो कमावै चिनी रामजनगा तेब्रा मथन लिडर जो बेलाय खामजा तांग याके थानाय दिवाली जराव ब बरिफां साथिव दुकान थामानि फियाबा हरो ब जेफोर दुकाननि अंखरै स्राबसा लेनाना हिनेबा सतीना हिन थांका आजरानि होते बते दुकान की फिलिया गे बन रुतुमा बिनि कथै ग्लाइजक मानखा गे अबन बागे जों बिनि फेमिलिन बखक्तिबो चिनी रामचन्द्र तिप्रा मथन बखक्तिबो जों जस्टिस नायो बसकांगो दाक्तिनो चिनी पुलिस नाय मथां बाहिनी बखक्तै दादि इन्वेस्टिगेट खायो जे सामुं सित्रा खालायनाय दंनो दाक्ति एक्शन हानाय थुम तै जों दिनाव सफायजाक दिनै बिनि 13 दिन खालायनाय बागै बन जों सुबासु चिं तिप्रा मथन बखक्तै बोबाग्रानि बखक्तै जों दिनै चिनी थैजानाय चिन ताकुनि नुखुंगो चिनि जे जुक्तै जों बारनो बुजननि बागै जों सुबालायनाय बागै जों जत रामचन्द्र तिप्रा मथन सफायजाक बे बसकांगबो बिन बसलानो परिरि तलांना बागै जों जत पाल दंगो बिन बसलानो परिरि जों गाहाम खलाय जों बिनि फ्यूचर साननान बागै जों बिन बसलानो बागै जों लगी दंगो ते बिन नुखुंनि बागै लगी दंगो बसकां साराव जों जतनो रामचन्द्र तिप्रा मथन जत आदंस जों चिनी ताकु फिरोज देवरम बागै जों दाक्ति जस्टिस नायो दाक्ति इन्वेस्टिगेट खायो ओ कालप्रिट दंनो एरेस्ट खालायनाय